Apa Bishukurmani, Jai! Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। दिनैनि भिडिअआ लोगोफोर दिनैथ' बिश्वकर्मा फुजा ना, बिनिनो आङो ससे ब्लग लाना फैदों नोंथांमोननि गेजेराव। भिडिअआ इन्टारेस्ट जागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम लोगोफोर। नै जा बे खामसालियावनो होगोन आरो फुजाखौहाय, ओमफ्राय नै प्रसादनि थाखाय रेडि खालामगासिनो आइया हादों आरो प्रसादखौ। एक्सुवेलि आङो बाथौ आरि लिरनानै साथि होनायनि रेडि खालामदोंमोन आरो, ओमफ्राय आं एसे दिन्थिलांसै नोंथांमोननो होननानै भिडिअ खालामग्रोबाय आरो आङो। नै गारिखौबो आरामसे फुङावहायनो बाबाया सुनानै बिबार माला आरि गानहोनानै दोनखाबायमोन आरो। ओमफ्राय आङो दायो थांनोसै साथि सावनो आरो, साथि लगायनानै दोनग्रोखानोसै। मानो होनबा बिश्वकर्मानि फुजाखौथ' बाहेरायावसो एक्सट्रायै फट' लागायनानै होयो नालाय, ओंखायनो ओमफ्राय इनि बिफा फिसाया दुगैगासिनोमोन आरो। ओमफ्राय आङो साथि आरि सावखांनानै दायो न' खाथियाव गाइखेर एसे लायनो होननानै थांनो ओंखारदों आरो लोगोफोरनो। माने जोंहा गाइखेरा बान्दाया माने दाना मोनला आरो, फिसाया मोसौ फिसाया देरबाय खोमा, ओंखायनो दाना मोनला। ओमफ्राय जोंना गैला नालाय, ओंखायनो न' खाथियावनो लायथ'नोसै आरो बेवाइ मोनहानाव एसे मोनबानो जायोना। थ' आङो नै लोगोफोर गाइखेरखौ लाना फैबाय। गाइखेर लाना फैखांनानै नै लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो बिजि जाबाय डेक'रेसन खालामनायाव आरो, डेक'रेट खालामनायावहाय हाजबेन्डआबो हेल्प खालामबाय आंबो। ओमफ्राय क्रिसायाथ' नै फिसाजोआ आथा सिथा सिथों सिथा बेहा माखौ दाङो माखौ दोनो थांलाय फैलाय हनै एखे बेहेल बिलाइसु माबाफोरखौनो माला माला लानानै आं नायसनबावाखैनोमोन, दासो भिडिअ नायनानै नायसनबावदों आरो। उनावहाय आङो बेखौ बेलेग जायगायाव दोनहैदों आरो नुसननानैहाय। जि खस्थ' बानायनांदोंलै आयौ, बानायबाबो जाया माने टेबाथायानो गुगालांबाय थायो आरो बारजों। आरो ओरैथिंजाय जोङो स्टेन्ड फेनबो होना दोन्दोंमोन आरो, मानो होनबा ओरैबायदि गरम ओरैबायदि सान्दुं गोसामोन। एखे जेन थेनै बानायबाय आरो, एखे डाबल गुगालांबाय थानो नागिरो गुगाबाथाय आरो गोदान थेबफिनसैलाय। ओमफ्राय आरो बिदिनो उनावहाय गोलाव होनानै ओमफ्राय थेबनानै थादों आरो। ओमफ्रायो टाइमाबो बांद्राय गैलामोन, टाइमाथ' दङमोन, ओमफ्राय माने बांद्राय सानसुद्रायबा बायोना एसे, आरो ओंखामफोरबो उखैहैयो बे टाइमाव, ओंखायनो माबार जेसे हायो एसे जेथा फेथा जाय फाराफारि मावलाबायदोंमोन आरो। ओमफ्राय डेक'रेसनखौबो ओरैनो सिम्पोलैनो खालामदों आरो, जेबो माबा बानायाखै। गोजौआव ओरैनो आङो बिबार माला थानायफोरखौ ओरैनो आलायलाबायनानैल' दोनबाय आरो लोगोफोर। नै फाइनाल लुकआ जोंनि डेक'रेट खालामनाया बेनो आरो नै लोगोफोर। फार्स्टआवहाय बेबायदि होदों आरो, बेयो हाजबेन्डनि आइडियामोन आरो, आंनाव बिदि माने आइडिया फैयाखैमोन आरो दिमागावहाय। ओमफ्राय जों बाबाया एसे माबाफोरखौ फुजानि बे माबा बसायनाया आसान बसायनायफोरखौ बानायदोंमोन आरो बिदि। ओमफ्राय नै जोंना क्रिसाया, आङो सोंदोंमोन आरो माबोरै खुलुमो दे मामा होननानै, ओमफ्राय बाबा होनबाय आरो बेयो लोगोफोर। माने आङो अरिजिनेल भइसखौ होनो हायाखै, मानो होनबा एसे गान दामबाय थानाय जादोंमोन आरो फुजाबो नालाय, ओंखायनो। ओमफ्राय नै जोङो लोगोफोर दायो गासिबखौबो रेडि खालामजोबखांनानै एसे जयैनो फुजा होनोसै होननानै, माने आइया एसे रायसंना होनोसै जोंनोबो होननानै, जोंबोथ' बारा रोङा नालाय, ओंखायनो खेबसेनो जयै फुजा होबाय आरो। आइ बुंनाय जोङो बुंलांफाबाय आरो एसे, ओमफ्राय माखासे आं एक्सट्रायैबो उनावहाय बुंबावबाय आरो लोगोफोर। क्रिसायाथ' नै थांलाय फैलाय मा खालामो माखौ दाङो माखौ मायो पात्तायानो गैया मानसिया, माला आङो ओइथिंजायदि मानसिया गथ'आ गोलैलाङाखै बैथिं थाङाखै बेनो धन्यबाद आरो। आङो गिबायसोमोन आरो उनावहाय भिडिअखौ नायफिननानै, मानो होनबा आं जेबो थाल लायाखै बे टाइमावहाय आरो खुलुमनायखौ। Iku lagi kayak iku deh. Ayo. Tunggu dulu, Pak. Ayo. Ayo, Papa sini. Ini boom aja nih, Papa ya. Boom. Mama tuh. Ini. Apa Bishukurmani, Jai! Kawlay sebelah dalam bisa sih. Apa mah itu? Jajubखांबाय जोंहा। सोर जानो फैदों? Bide, video kamu enggak kayak? Saya apa lagi? Piu.
Coba kan sudah bilang. Tuh, deh, ini apa deh? Turin deh. Tuh. Ini tadi, beri. Wih, nih. Bisa apa lawan saya geluh sebaik. Cancang apa? Thank you so much लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबोद नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो फिनसिगोन दायो जोंहा माने बिश्वकर्मानि दाथ' प्रसादारि जाबाय उदै बुंबाय ओमफ्राय आरो दाहाय नेबार्सफोरनावबो न' खाथिफोरावबो जाहैगोन ना बेहाय एसे माने बांद्राय ओंखाम जानो हानाय नङा ओंखायनो सानबाय दिनै खिचड़ी संनोसै होननानै आरो हासबेन्डआ बेदरबो लायनो थांदों बेदर फाजा जागोन आरो ओमफ्राय खिचड़ी आंना खिचड़िया गाब्बायानो नै ओमफ्राय खिचड़ियावथ' माखासे सबजि होफानांगौ नालाय ओंख्रिफोर बेखौबो लाना फैसिगोन आरो हासबेन्डआ दायो नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव नुसिगोन आं बे फुजानि खिनिखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नङाबा भिडिअ गोलाव जागोन बिदिबा थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नायनो थाखाय बै मोनसे भिडिअखौबो नायबानो जाबाय बेखौ आपल'ड होखांनानै बेखौहाय नेक्स्टआव आपल'ड होगोन आरो आङो